हाय सनाफोर फुं जालायबाय बेरेफुंजा जालायबाय सिखारलायबाय दा खामानि दामानि हमलायनांसिगोन जोंहा दा जों हिनजाव मानसिया फुं हरावनो उथिनानै सेथ्ला न' बासि सिबस्रांजोबनांगौ नाथाय हौवा मानसिफोरखौ सेथ्ला बासिखौ मालाबाबो गाहोनाङा मानो होनबा जोंनि हिनजाव मानसिनि बासि खामानि न'नि जिमान जि दङ दायित्व बिबाना जों हिनजाव मानसिनियावनो दङ। नाथाय जोङो बेफोरबायदि जोङो फुङावनो उथिनानै सेथ्ला न' खानसि खुरै सुनानै माने दुगै दोलोबै ओंखाम संग्रायाव हाबनांगौ। अब्लासो जोंनि न'खराव दुगै दोलोबै हायोब्लासो आइ माइनाव माइफाङा थागोन बा आइ लोखिया थागोन। आइ लोखि थायोब्ला जोंहा जानाय लोंनाय थाखा फैसा जेनिबो अभाब गैया जायो बा जेबो आंखाल गैया जायो। नाथाय जोंहा जेनोबो जोंहा आइ आफाया दानिया दानि हिनजावफोरा खायसे खायसेया दुगैया दोलोबा बिहाव बिखुनजोनो ओंखाम मैगं संनानै जाहोयो। बेफोरबायदि खालामनाङा। नाथाय निस्सय जोङो मोदोम बासिदों ओंखाम ओंख्रि संनानै जाहोयोब्ला बिहाव बिखुनजोखौ बिसोरनो इसोर बिसोरनो लोखि। जायनि न'खराव बिहाव बिखुनजो थायोब्ला न'खरा जेनेबा मोजां जायो बा नोंखौ माबा मोनसे गियान गुन होगोन। नाथाय दा जोङो जानायनि लोंनायनि थानायनि उन्दुनायनि निस्सय इसोरनि नामखौ लानांगौ। अब्ला जोङो गथ' गथाय मोजां खालामनो हागोन, न'खर मोजां खालामनो हागोन बा न'खरखौ जेंना जेंनिनिफ्राय जों बुखार सुखार खालामनो हागोन। जोंखौ इसोरा नाथाय जोंखौ एनिटाइम माने जों दा मनिस महर नुनानै रावबो बुजिस'ना मोना, रावबो मिथिस'ना मोना। इसोरा मेगनजों नुवा खोमाजों खोनाया मा इसोर दङ बेयावलाय होननानै सानो। नाथाय सबबो आलारि बाथि लगायोब्ला सबबो निस्सय इसोरा नोंनि न'खराव मदद लायो बा नोंनि न'खराव इसोरा थायो। नों देहाखौ दुगै दोलोबै न' दुवार साब सिखन लायोब्लानो नोंनि देहा सोलेराव इसोरा थागोन बा नोंनि न'खराव मदद लागोन। खायसेनि न'खराव बहुद लेथ्रायै थायो। माने बेफोरबायदिनि न'खराव इसोरफ्रा थायो थानाया खम थायो। आरो जोङो आइ आफाखौ मोननो लुगैयोब्ला न'खरखौ साब सिखन न' दुवार लिरस्रां हस्रां सानफ्रोमबो खालामनांगौ। अब्लानो जों इसोरखौ मोनो बा इसोरखौ जोंनि न'खराव मदद लायो इसोरा। बिमा लोखि देबि आइखौ हाजासे फुजियोब्लानो बा न'खराव थुन्दु दान्दां खालामनाङा, न'खराव दरखं जोला जासि खालामनाङा। आरो जोङो लोगोसे बिमा लोखिया जोंखौ माइरंनि माइरं ओंखामनि ओंखाम आलाय सिलाय खालामबाबो जोंखौ गाज्रि मोना। नाथाय न'खराव नांलायगोन बुदलायगोन, दरखंफोरखौ जोला जासि खालामगोन, खानसि खुरै खांग्रा गिग्रि खालामगोन अब्लासो आइ लोखिया दुखु मोनो। नाथाय आइ लोखि थायो माने जोंहा थाखा फैसानि जानानै जाख'हायै धन आरजिनो हायो। आरो बे न'खराव निस्सय इसोरा थाखागोन जायनि न'खराव साब सिखन थायो। दोननोसै दे।